Ayo. Ôi, buồn với đấy. Xin mong dừng nhìn giáo không dám buồn đến vậy. Xin mong dừng nhìn giáo không dám buồn đến vậy. Đi ra chỉ là mày thấy cơ. Morai nani lana sei kesikatan. Morai nani lana sei kesikatan. Oi, oi, oi. Happy New Year 2025. 2025आव नोंथांमोनखौ गासैखौबो गोसो गोथारजोंहाय बरायहरनाय जाबाय लोगोफोर। हेलो गाइस, गुड मर्निं। नोंथांमोनखौ आंनि दुगा मोसारि इउटिउब चेनेलाव गासैखौबो गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। स' लोगोफोर, दिनैहाय 2024 नि लास्ट डे आरो बिनिफ्राय 2024 गैलिया, थैनानै थांसिगोन आरो गोब्रानानै थांसिगोन। स' लोगोफोर, नोंथांमोनखौ गासैखौबो बरायहरनाय जाबाय। दायो आङो दंफैयो क'क्राझाराव आरोखि ना लोगोफोर। ओरैबायदि खुवा खुदोंलै लोगोफोर, जेरैबो खुवाजों माने नै खोमसि खोमसिजोब। आङो माने न'निफ्राय फैदों आरोखि ना लोगोफोर। जोंनि चिराङावबो ओरैबायदि खुवा खुखादों, माने दिनैसो खुदों आरोखि ना खुवाया। जोंनि चिराङावहाय बेबायदि खुफेराखैमोन माने। ओमफ्राय ओरैबायदि खुवा खुबाय दिनै लास्ट डेआवहाय आरोखि ना, लास्ट बोसोरावसो बिराद खुवा खुना होबाय। एसे थान्दा थान्दा आरोखि ना। आङो दिनै क'क्राझारावहाय मोनसे खामानिनि थाखाय फैदों। स' लोगोफोर, जोंना दिनैहाय जोबोर इन्टारेस्टिं पार्टि जागोन, जोबोर इन्टारेस्टिं। नोंथांमोनहा आंजोंहाय लोगोसे नायलांफाबाय थाबानो जाबाय। आङो दायो दंफैयो क'क्राझाराव, बेनिफ्राय आङो थांसिगोन चिराङावहाय। ओरैबायदि गुसु लोगोफोर बोथोरा दिनैहाय। नायदो नै खुवा, जेरैबो खुवा, थान्दा थान्दा। दिनै फुरा पार्टि होखागोन लोगोफोर जोंना मोनायावहाय, हरसे उन्दुनायखाय। अबाव थांनो नागिरदों फुदिना? अबाव थांनो नागिरदों? लास्ट डिसेम्बरनि लास्ट इयारनि लास्ट डेनि जों दिनै हांसो जागोन गाइस। हांसो नागिरनो नागिरदों। लोगोफोर, जोङो हांसो लायनो नागिरदों आरोखि ना। एकदम ओरैजाय साहा जोंनि बै मोनसे न' खाथि आरोखि ना, जोङो बाहाय थांनो नागिरदों। दिनै फुरा पार्टि जागोन होनखादों आं दहायनो, फुरा पार्टि दिनैहाय। नायलांबाय नोंथां, नोंसोरो थांगासिनो दङ जों नै। हांसो लांनो फैदों नै जोङो। बबे हांसोआलाय? माबेसे लाङो मासे माने? फानहरजोबखायो माने बेसेबांनो दामालाय? सोरथो बुगिनालाय? मालिकानो बाबु। ए, बेसेबां होनोबा नोङो? बेसेबांथो दामालाय? हा? नोंहा दामा बेसेबां? हा? आखाइ फारसे? ए, जागोन। बोरै मोनगोन बेखौबा? दे, अबे खिथादो दे बाबु। खर' गोथांजों खर' गोसोमजों? अबे नैबे नैबे? आलदा मासे नैबे? ए, जागोन दे। मा नामलाय बाबु नोंना? पबित्र बसुमतारी। नोंनालाय? आनैना? मा नाम? आजुलि। दिदियालाय? आब'आ? उन्दुदोंसो। नोंनालाय बाबु? साइन्स स्टार। नोंसो होसोनांगौलै दै। होसोगोन दा? होसोनांगौलै। ओइ नायफैद' फुदिना। आयै हमद'रा। हमदो हनै हमदो। आयै सिखा मोनसिगोन। मोनबायलै। मासेयालाय? हरैसो खारदोंमोन नै। दे हरदो दे बाबु। फैसिनि दा? नै उननिसोरा। औ होसो बेंस'। बे हाबबो आं ओरै बेंनि। औ, गोदोनायाव गुफुर गोनाङा हरै खारलांगोनलै आयै, लेथ्रा बारिजोंहाय। मोनासै हनै। आयै मोनबायलै। लादो मोनबाय मानैखौबो। दा मासेयाव 500 गाइस, मासेयाव 500। 500 रां मासेयाव। लाबाय गासि मोननै। आयु होत्स, 1.5 केजि 1.5 700 750 गाहाम मासेयावनो बिदिया क'क्राझाराव। फाग्लासो। जों जा लकेलनि आरोखि ना, जासिनोसै दिनैहाय।
गासिमोन नै हांसो माबानो हांसो गांफुनो माबा रोगादों आरोखि औ रोगादोंसो होनलायलांबाय अर सुगासिनो दं आं नै दै गुदुं फुदुंदों नैबे आंनि अर सुग्रा आरोखि उखुन्दै हाबबायमोन रानो Halo. Nggak नोंहा बिजौखौ फु जागोन दे जागोन रायलाय नै बिथांमोनहा हांसो खुदों गां खुदों होननानै ने नै लैथो फुदिना मैखोम माबानि निउ इयारनि हांसो बैलार New Year नङालै अल इयारनिसो अल इयार गोदान बोसोरखौ गोदान बोसोरनि गोजाम बोसोरखौ बिदाय होनायनि नामावसो गोजाम बोसोरखौ बिदाय होनायनि जासिला गोजान सोर जासिला गोजान ओंखायनो गावसोर जानायखायसो मावदों गावसोर जानायखायसो मावदों नङाबा मावा Yenjar जागोनलै बिसोरो बिसोरखौ ब्लग दसे मोनसे खुलिना होनांसिगोन बिसोरनो जोंनानै फिसालाया सासे लांथियालायबाव गोजाङाखै सिंगारलायबाव फिसालाया बेहेरासिनांनो दाउ दङ आरो देखायबावगोनसो आंनो नैबेहाय हांनायनि जायगा बानायबाय आरोखि दिनै हरसे उन्दुनाय नङा ना मा होनो आदै मोसा खावजोबगोन दिनैहाय ओरै दं नै हांसो मानै रोगां रोगां आयै मेजेम मानै हांसोआ थैनाया ज्लाव ज्लाव सानब्रैबाव जाहैदों हांसो थैनाया देन्जारसो मानै खानै ओरैबायदि बरिया आरो दंबावसो ओरैजाय ना दङ अमा माबा माबि दंजोबो नै ओरै नैबे ना आरोखि बेखौ मा एवगोन ना हांगोन हांजोबगोन बाहाय मा दङ अमा खोमा अमा सालायायै जाबायलै जाबाबो जाख'नो हानाय नंला दिनै ओमफ्राय नै गफ'आ एसे बेटारि डाउन जानानै दङ चार्ज होगासिनो दं आङो फुरा पार्टि आरो दिनै मोसागोन दा मादैया जाबाय ने 2024खौ जों सानदों आरो माजों बिदाय होनो माजों बिदाय होआ एसे कनफिउस जाना दङमोन दा फाइनालि जोङो मोनसे सलुसन मोनबाय माने जानाय लोंनायजोंनो बिदाय होनांगौ आरो 2024खौ जानाय लोंनायजों फैखादों नालाय नैबावहाय दङ ना दङ ना बैग्रा ओमफ्राय नैबे अमा सालाय अमा खोमा ओमफ्राय नैबे बयलार हांसो ओमफ्राय नैबे बयलार नैबे हांसो माने जानाय लोंनायजोंनो थांना थायो नालाय बेखायनो जानाय लोंनायजोंनो 2024खौ बिदाय हांसोआबो आरो मासेजों मासे जोला दाउ जोला। बयलाराबो नैबे मासे जो नैबे मासे जोला ओमफ्राय अमा नैबे खोमायाबो। खोमायाबो नैबे मासे जोला नैबे मासे जो थला ओमफ्राय बेलाय नायालाय नैबे गावदां बायदि गोजालै ओरैलाय नै माबानि बाक्सानि नै क'क्राझार जाहैदों नैबे क'क्राझार नों मावाबा सोर मावबावनो गासिनो दं नै मा बेलाय ब्रयलार हांसोआ हांसो दं नै हांसोआ हांसो बेबो हांसो नैबे ना नैबे हांसो आथिं मा होनो थिखा
ओइ जाबाबो जाख'नो हालालै दिनैनि दिनाव सयथिबो थोस ओरैबो दं ओरैबो दं ओरैबो एवगासिनो दङ ना एवगासिनो नै नाबो गोदौफुगासिनो दङ जोङो दिनै 2024 मायथाइखौहाय जोङो बिदाय हरसिगोन लोगोफोर नोंथांमोना गाज्रि दामोनसै जोङो नै 2024 मायथाइखौ बरायनानै लानोसै गोसो गोथार बरायनानै लानोसै गोसो गोथार ओइ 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 बयजों बयबो गोसो होनानै बयजों बयबो गोसो होनानै रंजानोसै मोसानोसै बयबो जों मोसानोसै बाज्ल'नोसै बयबो जों 30 जाबाय नै आधा घन्टा दंबावो फुरा आधा घन्टा लागावगोन दिनैहाय जागायनोसै रायजो राजा नोंथां नै जोंना टाइमा बावला दसेनि उनावनो 2025 मायथाइया गोथारै नुजाफैसिगोन हेपि निउ इयार 11:59 जानोसै नै दसेनि उनावनो 2025 रायजोफोर नोंथांमोनहा लाइभ नायबाय थानो हागोन नै लागाव पुडिनो जाबाय टाइम जानोसै आइ जाथानसै आदै जाथानसै ओइ दे हेपि निउ इयार हेपि निउ इयार 2025 वेलकाम टु 2025 होसबा हेपि निउ इयार 2025 मेथाइया हो गाना गैला वाव लागाव ओइ हनै बे लागावसो लागावैले आयौ सिथो गाहायसिम गोग्लैबाय माथो हनै मोनसेबाव हेपि निउ इयार लोगोफोर हेपि निउ इयार 2025 आव नोंथांमोनखौ गासैखौबो गोसो गोथारजोंहाय बरायहरनाय जाबाय लोगोफोर 2024 माबाफोर दाय मावफ्लांदोंब्ला बा माबाफोर दुखु मोनलायनाय दंब्ला नोंथांमोनहा दिनै बोसोर गोदानजों लोगोसे नोंथांमोननिसिम बयनिसिमबो निमाहा बिनाय थाबाय लोगोफोर आरो बोसोर गोदानखौहाय बयनिसिमबो बरायनाय जाबाय हेपि निउ इयार 2025 बयनिसिमबो गोजोननाय थाबाय लोगोफोर नोंथांमोनखौ जोबजासिम भिडिअखौ नायनायनि थाखाय गाबोन सानावहाय आरोबाव मोनसे गोदान भिडिअ मोजांसिन भिडिअ नोंथांमोननिसिम लाना फैगासिनो दं नोंथां दुगाया नोंथांमोना नेनानै थाबाय था लोगोफोर हेपि निउ इयार टु अल बयनिसिमबो गोसो गोथारैहाय बयनिसिमबो 2025 नि निउ इयारखौहाय जासिहरनाय जाबाय थेंक इउ नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनसिगोन नोंथांमोनखौहाय नेनानै थाबाय था बाय बाय